दिनैसिम 7 दान बारलांबाय बिबाजै सावगारि मोनखौ न'निफ्राय होखारहरनाया आरो गोजोन नोगोर गामिनि बुगब माहाजोना बिसोरखौ गावनि न'सिम लाना थाङो। गावस्रा न'खराव मावग्रानि आंखाल जाना दंखायोमोनलाय बिसोरखौ लानानै थाङो आरो बे साननैसोनि उनावनो सावगारिया मोजाङाव फैयो। आदा नै दैया लोंफैद'। नै थांगौ र' थांगौ। नोंनि थाखाय आं गोथाव ओंख्रि संना दोनखाबाय आदा। नै खोब गोथाव संलायखो नोङो। दाखालिनि बायदि संख्रि गोबाबसो संलायाखै बे। माखौबा माबायदि बिनानाव मोनफ्लांखो आं जेबो खामानि दामानि मावनो रोङि। हे इसोर। जालायबाय आं खनखाया दे नोङो माखौबा। था आं अना दा। आं अना दा। दा हाथायाव थांबाथाय दख'ना लाबोबाथाय नों गाना दा। नों आंनो लाबोखाया दे बाजैनोसो लाबोयो नों मालाबा आंनो लाबोफेरनायखाय। देहाखौ बोरैबा मोनदां आदा बायजासो माबाफोर जादों नामाथाय। आंबो दिनै आदाखौ जोबोर गोसोखांदों। बाजैयाथ' जोंखौ गोसोखौनो खांखाया खोमा आदाया गोसोखांबाबो। आंनो दायनिगिरि आंनो सुनि आंनि थाखायनो दिनै आलाय सिलाय जानांबाय। मालायनि गोजोन संसाराव हाबफैनानै दिनै न'खरा थेर बेथेर गावस्रालांजोब्बाय। फारसेथिं न'निफ्रायबो होखारहरजाबाय आरो बिबोनांखौबो होखारना लाफ्लांबाय। आं मा खालामबावनो? दाबा बिसोर बहा दङ? हे इसोर आंखौ निमाहा होदो। आइ नोंदामोना माथो दाबो सफैयासै? थांनाय ससे नायस'यसाय। र' थांगौ आफा। हनै आफा सफैखाबायमोन। सान्दुं गोसा आदै एसे थाब फैबानो जायो देहाया नस्थ' जायो। जेबो नङा आदै एसेल'खासैमोन ओंखायनो दानखाबोजोबखाबाय आं। दे आदै दुगैस्रा लोबस्रा ओंखामा जादो आंबो एसे गामियाव थांना फैनि नोमादैया एसे लोमजादोंनो। जागोन दे आदै। सावगारि आदै नोंबो आंजों थांफानो नामा? नोमादैखौ एसे नायना फैनो। आं थांथ'ला नामा आदै? मालाबा थांसै खोमा। दे होमबालाय आदै। रैमालु नोंबा बहा थांखो? नुवा खोनाया। दिनैसिम 7 दानानो जाबाय। नों आंखौ थारैनो बावगाराखैथ'?
बे जोनोमाव नोंखौ लानानै सुजुनाय सिमाङा फेलेंसो जासिगोन नामा? बेबा आंखौ मा साननानै दं? नुलाया खोनाया बेसेबांबा गोबाव जाबाय नोंखौ लोगो मोनलायैया जुगामि। नाथाय नोंनि आंनि सिमां सुजुनाया सिमांल' जाना थासिगोन नामा? आफा इसोरनिसिम आंनिफ्राय मोनसेल' आर'ज, जों सानैखौ थाबैनो लोगो मोनलाय होफिनथोंसै। हाब बेथ' रैमालुसो, बेवहाय मा खालामबाय थाखो? रैमालु, नोंखौ लोगो मोनबाय, मोजाङानो जाबाय। हाब बेयावलाय बोरैथो सफैलायखो? बेफोर बिराद गोलाव जारिमिन बिपेन, आं नोंनो मालाबा सम लाना खोथासिगोन। नोंनोथ' मिथिखायो माथो जोंहानि न'खरखौ। आइ आफा गैयिनि थाखायनो जोंहानि न'खरा दिनै बेबायदि आलाय सिलाय जानांबाय। रैमालु, नोंथ' मोनथिया आदाया बाजैखौ नोंसोरखौ नागिरनो थाखाय न'निफ्राय होखारहरबाय। नोंसोरखौ लोगो मोनागौ मानि बाजैखौ आदाया न'आव थांनो होआखै। मा? आंबो बेवहायनो थायो। साननैसोनि उनाव गामियाव थांगोन आं। नोंखौ आरो आगैखौ बे गामियावनो दं होननानै आदानो खोन्थाहैगोन आं। जागोन दे बिपेन, नों मदद खालामाब्ला आंखौ सोरथो मदद खालामबावगोन? आगै जुगामि, नों बेवहाय? बाजै नों बेवहाय? नों आगै रैमालुमोनखौ नुबाय बायदोंमोन नामा आगै? ओहो नुवाखै बाजै। बहा थांखोथाय? नागिरबाबो मोनला आं। आंबो बिसोरखौनो नागिरगासिनो बाजै। नंगौ? औ। थौ बिदिब्ला सानैजों बैथिंजाय नागिरना फैनोसै। थौ। बाजैमोन, बहा थांनो? आगै रैमालुमोनखौनो नागिरनो थांनि। औ, आं रैमालु थाग्रा जायगाखौ मोनथियो। फै आं दोनलांनि। नोंमारगौ? औ नंगौ, फै। थौ। बै नुहुरनाय गामियावनो थायो रैमालुआ। मानसिखौसो लोगो मोनगोन ना मोनाथाय? खाफालाव दंबा सानसे लोगो मोनलायगोन आदा। आंसो नोंखौ सिरि सिरि मोजां मोनखुमायोमोन। नै बाजै, न'आ बेनो। आदामोना बेयावनो थायो। न'आव सोरबाफोर दंना? ओंखारबोलाय। बाजै, जुगामि। आगै, आंखौ निमाहा होदो। आंनि थाखायनो नोंसोरो जोबोद दुखु खस्थ' सहायनांबाय। आंखौ निमाहा होदो आगै। नों दायाबो नोंसोर गैयिनि थाखायनो ओंखाम जाया दै लोङा। सानफ्रामबो सानै सानै गाबबाय थायो। आंखौ निमाहा होथावाबाबो आंखौ निमाहा होदो आगै। रैमालु, थौ नोंसोर न'आव थौफिनदो। बाजैया सिगांनि बायदि नंला। रैमालु, थौ न'आव थौफिनदो। सिगांनि बायदिनो आलो गोजोन रुजु रुमु संसार जाफिनदो। बोरो आगै सावगारियालाय? आदा, सोर फैदों? हो बाजै? बाजै, सावगारिया सिगां बायदि नंला। रैमालु आदै, सोर फैदों? आदै,
नैबे रैमालु बिबाजै रैमालु मोनखौ लांनो फैदों। औ आदै। अ होमबा नों बिहामजोस'? मा रैमालुनि मोजां मोननाया बेसो? थौदो आगै गोदानै रुजु-रुमु संसार जाहैफिननोसै।